खुलुमबाय दिनै आइडियर बिया बाथौ गौथुमनि जि 33थि बोसोरसालिया जुथुमा बेखौहाय खोब गाजा गोमजानि गेजेरजोंहाय खुंफुंलांनो हानाय जि जेखायभांगि गामिनि बानजायनायावहा बे मिटिङा जादों। बिथांमोननि नाजानायावनो दिनैनि बे हाबाफारिया जाफुंदों। जोंनि गेजेराव दायो दङ बे बानजाय आफादनि गाहाय नेहाथारि बिथाङा जोंनि गेजेराव दङ। दिनैनि जि हाबाफारि बेखौहाय बिथांमोना माबोरै एसेबां गाजा गोमजायै खुंनो हाखो एसे फोरमायगोन। गिबियावनो दहाय आफा बोराइ बाथौनिसिम आंनि अननाय आरो खुलुमनायखौ बावहरग्रोनाय जाबाय। जे खुंगा 33थि बोसोरारि जथुम्माखौ आइडियर बियाब आफाद गौथुमनि अननायाव दैदेननायाव जों दिनै फैयै फैयै 33थि बोसोरारि जथुम्माखौ जों जाबायसा जों गामिनि रायजो राजा लोगो नांनानै आरो आइडियर आनसलिकनि गुबै आफाद आरो जाखायभांगि गामिनि गुबै आफादखौ लोगो नांनानै जोङो बोसोरसेनि सिगाङावनो जोङो बेनि खुंथायनि सायाव जों सावरायदोंमोन। बे सावरायनायनि लेखा जोङो बे जाखायभांगिनि गामियावहाय जों मोनसे मैखोमैनो जोङो बे खुंथायखौ खुंनो हागोन हाया मोनसे जोंहा मोनसे गिनाय फैदोंमोन। मानो होनबा जोंहा कर'ना भाइरास कभिड-19नि जाहोनाव जोङो मोनसे गिथावथाव मोनसे जोंहा महर नुनो मोन्दोंमोन। नाथाय आथिखालावहाय दा जा कभिड-19नि हालोदा एसे मोजाङाव फैनायखाय जोंहा दा बर्थमान जितु 33 बोसोरारि खुंथायखौ जोङो इसोरनि अननायाव जों दायो खुंनो हादों। लोगोसे 20 बोसोरसो सिगाङावनो जोङो बे खुंथायखौ सिगाङावबो जों खुंदोंमोन। बै समावहाय जाखायभांगिया जिबायदि बेखौ गाजा गोमजायै खुंदोंमोन, खिन्थु बै 21 बोसोरनि सिगांनिफ्राय नैबे दा 33 बोसोरनि खुंथायखौ जों रायजोनि अननायाव रायजो राजानि अननायाव आरो लोगोसे खाथि खाला जेरै बिहारि दङ, सावथाल दङ, आदिबासि दं, बिथांमोननि हेफाजाबाव आरो लोगोसे जोंहा ब्रह्म समाजनि सुबुङारि दङ आरो लोगोसे जोंनि बे जाखायभांगियावहाय 44 न'खरनि जों सुबुं दङ। बे हिसाबै जोङो नैबे खुंथायखौ जोङो रायजो राजानि अननायाव दैदेननायाव जों आलो गोजोनै बे हाबाफारिखौ दिनै मावफुंनो हादों। नाथाय अब्लाबो जों बे दिनैनि बे गेवलां आफादनि गेजेरजों जों फोरमायनो लुगैयो जाहाथे जोंनि बे बाथौ धोरोमनि रायजो राजानिसिम आं मेसेज खालामनो लुगैयो जों जाहाथे फैबाय थानाय जाहाथे समफोरावहाय जोंनि बाथौआरि समाजनि रायजो राजाया जोङो लैहोर फैनानै गावनि धोरोमखौ जाहाथे नेवसियालासेनो जोङो गावनि धोरोमखौ जाहाथे अननायजों गोसो गोरबोजों आजावना लागोन। आंनि बेनो आं बानजाय आफादनि नेहाथारि जानानै गिबियावनो जोंहा आइडियर बियाब आफादनि आफादगिरि नेहाथारि लोगोसे जोंनि जाखायभांगि समाजनि बुंनो थाङोब्ला गिदिर दंफां होनना बुंनांगोन। बिथाङानो जाहैबाय जोंनि समाजनि आफादगिरि। बिथांनि मुङानो जाबाय बाबुराम बर'। बिथाङानो जोंनि समाजनि गिदिर दंफां आरो बिथाङानो बिथांनि दैदेननायाव आरो बिथांमोननि नाजानायाव जों दिनै निस्सयनो गमामायैनो बे खुंथायखौ जों हाबाखौ मावफुंनो हाबाय होननानै आं सानो। जोङो गोजोननाय मोन्दों, जथेस्थ' जों गोजोननाय मोन्दों। नाथायबा जोङो जेसेबांखिनि जोङो बेवहाय जेरै मोनाबिलिनि थान्दै मेलावहाय जेसेबांनाखि जों सोद्रोमा मोनदोंमोन, बावहाय जों दिनै साननि समावहाय जों दा दसे मोनथ'नो हायाखै। आसा खालामदों निस्सय 4 बाजि बा 3 बाजिनिफ्राय निस्सय जोंहा खाथि खालानि गुबुन धोरोमनि मानसिफोराबो फैनायनि जोंखौ मेसेज होदों आरो लोगोसे बिथांमोना फैगोन आरो लोगोसे बिथांमोना जथेस्थ' दान बरङनि होदों, माइरं होदों, रां होदों। खाथि खालानि गुबुन धोरोमनि मानसिफोरा जोंखौ नैबे खुंथायनि हाबाफारियावहाय जोंखौ बिथांमोना जथेस्थ' जोंनो अनसुंथाइ होदों। बिनि थाखाय बिथांमोनखौ आं रोजा रोजा साबायखर थाबाय।